bubagerani mutu awo takelai sikeng sini bubagerani ima ini mekang hengsikeng sini bubagerani mutu awo takelai sikeng sini bubagerani ima ini mekang hengsikeng Cuma halai jangan roh, nanti lepas hari tanggal. Cuma tanggai tangai roh, lepas ni serai melangkah. Sini bubagerani mutu, bubagera ayo lotung, bubagera ayo lotung, Greta Timpalen maro nai, Greta Timpalen maro nai, ayo kecuba tole nai, ayo kecuba tole nai, Ibrasa ayo lotung. हामबाय जों दिनै जोंनि एग्रम मान्दाय विधानसभा केन्द्रनि जोंनि काउन्टिं एजेन्ट रक जोंनि जे टीम खाजाक तमनि आरो टीमनि मुतायफोरखौ जों दाबो आ जागायाव जोंनि उमाकान्ता स्कुलनि बागै जों दाबो रावना लायजाक जों दिनै बेलायखनो तामसाराय जोंनि हास्टिनि लुकुरनो जों कायसा कसाना मुचंगो जों दिनै कायसा लाइबुमा जोंनि बुबाग्रानि बिसिंदै जों स्रावनान बाका जों थाङै दङ जे जों दाबो जोंनि जे बुबाग्रानि इमान तमनि आबोनो जों बायदो जों मुखसान खायनाय आबोनि बागै जों दिनैबो जत जोंनि काउन्टिं एजेन्ट दं जों जत जों गावसोर बेरिकेड गाना सफैखा ओंखायनो जों अबनो कयनामु जों सिन्तिफ्रा मथा फाय दङ जत हासल नखराव काहामख्रिखा तंदि फाय जों जतनो ताम थगलायनाय तामखौ जों डिसिप्लिन बाबे जों ताम थगलायनाय तामखौ जोंनि काउन्टिं जाते सुस्त भाबे पायनां जों जोंनि सारा त्रिपुरानि जत जागानि काउन्टिं न जाते सुस्त भाबे आंनानि बागै जों कयमु नारखनाय जों अबाहिखनो जों जत हासल नखराव अबनो कचाना मुसुङो जों फायदि दिनै दाबो जों हाबसिनाय नरक आबुनि उग्लग नरक उला आपडेट नाय मोननाय जतन काउन्टिं एजेन्ट दङ पिपिके जों हाबनानै हिनाय बेलाखि खासरांगो ताय खासरांमानि बिसिंतै ताय कब मुंनारगो जत ताखुक ताय बुखुक जारा काउन्टिं एजेन्ट जतनो जों हल हाबै पैसा पर्यन्त जतनो दज्जरंगै आरो जों काउन्टिं पाइ फाइनानि बागै जतनो कब मुंनारगो आरो चिनि हार जितनि प्रश्न दङ हार इपान कक्रै जित इपान कक्रै अर्थ खेला थंगान खरकसा हारिने खरकसा जितेनाय आबनि बागै चिनि पुत्यकरा दङ जों जितेनानि बागैनो जों चिनि एकदम उइलानिसिमि पाइथाक जरा काहामकै जों काउन्टिंगो जों गनानाव जों काहामकै काउन्टिं खाय फाइनानि अपनो कब मुंनारगो ताय फाइनाय दङ चिनि अ काउन्टिंनि जारा बाहेरे दंनाय बरकनो अपनो कब मुं दंनाय शान्ति शृंखलानि बागैनाय वालाय बुलाय तगलाय क्रिति खलायै बाग्रानि मोखां गोसों साइथिं लिनानि बागैनाय जों अरबो जतनो अमाहायकै केबो बुलाय तगलायो दाथानि तामनि हिमालय बुबाग्रा बुलायना तगलायना फोरोंया बुबाग्रा हामजांना से फोरोंगो बुबाग्रा खथि खायनानि फोरोंया बुबाग्रा चुबाना से फोरोंगो हामबाय